फार्स्टआव मा खेला दङ माबा काबादि खेला दङनो एबार जोबथारनायाव ओमफ्राय दिनै सानसेयाव ओमफ्राय दा गेलेयै गेलेयै ओमफ्राय जोबथाराव काबादि लासिनो आरो ओमफ्राय दा सोलिहांगासिनो दङ नै रेडि खालामबाय माने बाहागो रानखाबाय आरो हानजा रानखाबाय सिखाव होनानै ओमफ्राय जोंना दायो हौवासाफोरनि खेला जागायसिगोन नै काबादि गेलेनो ओमफ्राय दा हानजा मोननै खालामबाय आरो हानजा मोननै बानायबाय रेडि जानानै थाखाबाय ओमफ्राय दा उनाव लासैनो जालांसिगोन खेलाया दाना फार्स्टआव बिसोरनि बि हानजाया थांसिगोन सि हानजाखौ दांहैनो बि हानजानिया दाना सि हानजायाव थांग्रोसिगोन रेडि दे एबार नै खेलाया दे बेंख'नानै हम बारनायखौ नायदो बारनायखौ नाय ओमफ्राय दानिया बियासियाव थांबाय गैला हायासै दांहैनो थांबाय दानिया हमथाना लाखिदो बेंखौ सेबोलो दङ ना लाखिबाय बि हानजाया एबार बि हानजाया थांबावलायबाय सियावथ' दानिया थैबाय एसे थायो आखाइ हमनांगौ ज' आखाइ हमलायबासो जायो हमनांगौ सिन बारलाङा एबारनिया थांबाय बर'सना बेंख'नानै हमख्रब दे Ayo,